बरायबाय फुंबिलिनि खौराङाव दिनै 26 डिसेम्बर 2020। भारतनि मिरु नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा आसामसिम मोनफैबाय। बिथाङा दिनै गुवाहाटीसिम मोनफैयो आरो बिथांखौ आसामनि जानानै मानगोनां गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, रांखान्थि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोनहा गाजा गोमजायै बरायो। मोनसे खौराङाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला भारतनि मिरु नखर मन्थ्रिखौ बिटिसिनि गोदान सरकारा लोगो हमनानै आर'जलाइ गथायगोन आरो बिटिआर रेकर्डनि सायाव खामानि मावनायनि सायावबो सावरायगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। प्रधानमन्त्री किसान सन्मान निधिनि आन्दाराव मैया भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिआ आगुनि बारग' गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै भारतनि आबादारिफोरनि मोननो गोनां पिएम किसाननि रांखौ मानगोनां नरेन्द्र मदिआ मैया सोना होयो आरो बे राङा भारतनि आबादारिफोरनाव हाबबाय होनना खौरां मोननाय जादों। बिटिसिनि गोदानै बिबान मोननाय गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ कक्लाबारियाव बरायदों। बिथाङा हाइकर्टनि फ्ल'र टेस्टआव बांसिन सानखोबां मोननानै देरहाखांनायनि उनाव गिबि खेबै रायजोआरि मेलाव बाहागो लादों। बे मेलाव बाहागो लानानै चिफ मानगोनां प्रमद बर'आ माखासे माहारियारि आफादफोरनि सायाव गोख्रों सोंखारियो आरो बिथाङा रायजो राजाफोरनि जौगासारनायनि थाखाय खामानि मावगोन होननानै गोख्रों खोथा होयो। जिसु ख्रीष्टनि जोनोम सान 25 डिसेम्बरखौ गासै बुहुमावनो हेपि मेरि क्रिसमास थामहिनबा बर'दिन हिसाबै फालिनाय बायदिनो जोंनि बड'लेण्डआवबो फोरबो जिसु ख्रीष्टनि जोनोम सानखौ जोबोद गाजा गोमजा आरो रंजा बाजानि गेजेरजों फालिनाय नुनो मोन्दों। कर'ना भाइरासनि गिथाव थासारिया इंलेण्डआव जोबोद गिख्रंथाव थासारि लाबोदों। इंलेण्डआव कर'ना भाइरासनि गुबुन सोलायनाय महर साग्लोबनायाव इंलेण्डनि सुबुंफोरा गोबां खैफोदाव गोग्लैदों। दानिया फैदो सावथुन मुलुगनि गुबुन मोनसे खौराङाव। बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि आरो फावखुंगुर सिमां सैनारिनि फैनो गोनां फास्लेमनि गलाब बिबार भिडिअ मिउजिक एलबामआ दा बावैनो गोदान बोसोरनि सिगां फैगोन होननानै फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया फेसबुकनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मिथिहोहरदों। बर' देंखो आरो सावथुन मोजां मोनग्राफ्रा गेमस्रिनि बे एलबामखौ नायनो जोबोद हांखुरै नेनानै दं होननानै गोबाङानो गेमस्रिनि बै पस्टआव गोबां कमेन्ट हरनायखौ नुनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय सोलिफु दाननि 23 खालारनिफ्राय 27 खालारसिम साउथ एशियान गेम्स स्पर्ट्स कमप्लेक्स निउ दिल्लीआव नेशनेल मास्टार गेम्स एस'सिएशन अफ इन्डियानि बानजायनायाव खुंफुंजानाय 5 नेशनेल खेल' मास्टार इन्डिया गेम्सनि 100 मिटार आरो 200 मिटार खारनाय बादायलायनायाव उदालगुरि कछारीपारा गामिनि बर'नि आगोमा फिसा इन्टारनेशनेल स्पर्ट्स वुमेन कनजलता बर'आ मोननैयावबो गल्ड मेडेलखौ मोननो हायो। रादाबा एसेनोसै। अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।